दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि 50थि बोसोरसालिया जथुम्मा फालिथाय। जों फालिथाय बेखायनो मख'दों जे जिहेथु जोङो जथुम्मा खुंबोनाया 50 बोसोर जाबाय, नाथायब्ला जोंनि बैसोआ 54 बोसोर जों कमप्लिट खालामबाय। दा बे जथुम्मा खुंनाया 50 बोसोर जानायखायनो जों मोनसे फालिथाय महरै बेखौ एसे खोब बिराद मोनसे गुबुन गुबुन हाबाफारि लायालाबासिनो जिखिनि हाबाफारिफोर जों लाबोदों, बे हाबाफारिखौनो एसे साबसिनै मोजांसिनै बेबायदि लानानै खालामनानै बे फालिथायखौ जों खुंनो थाखाय लादों। सानथामनि हाबाफारि मैयानिफ्राय जागायदों 18 डिसेम्बर, दिनै 19 डिसेम्बर नैथि सान फुंबिलिनि हाबाफारि जोंहा दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो बेजों लोगोसे बड'फा बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो लोगोसे दायो जोंहा थामथि हाबाफारि सोलिबाय थादों मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बेयावनो जों मोनसे नैबे नोलोबारि ओनसोलनि थाखाय खुब गोजोननाय बाथ्रा जे थांनाय गोलाव सम बिथांमोना मुंख्लं खाम्फानि थाखाय खोब माने गुबुन गुबुन रिप्रेजेन्टेटिभफोरनियाव आर'ज गाबबोदोंमोन होननानै बिथांमोना फोरमायो। दा दिनै नैबे 50थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेजों लोब्बा लाखिनानै गोदान मोनसे मुंख्लं खाम्फा नैबे नोलोबारि ओनसोला दिनै मोनदों। आसा खालामदों बे मुंख्लं खाम्फानि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव मुंख्लंफोरखौ मान होनाया सिगांनिफ्राय आरोबाव बांसिन जागोन। मालाबा बोसोराव एफा एनै गोसोखांदोंब्ला नैबे समाव सानफ्रोमबो जिहेथु बिथिं थांलाय फैलाय जागोन, बे मुंख्लं खाम्फाखौ नुनानै सानफ्रोमबो बे मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ बिथांमोना मोनसिगोन मिजिंथिदों। आरो बेखौ बेजों लोगोसे बे मुंख्लंफोरनि जिथु बावसोमलांनाय बेखौ गोसोखांनानै जों गोरबोआव मोनसे बर' जातियताबाद बेखौ माने गोथाङै लाखिलांनानै बर' हारिखौ आपलिफ्ट खालामनायाव खामानि मावलांनो बिथांमोना निस्सय हेफाजाब मददखौ मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया सेथि थान्दै मेलजों जिरायबाय। बेनि गेजेरजों जों जोंनि ओनसोलाव माखासे मानि हा हुनि समस्याफोरखौ जों एसे नुदों। थांनाय 2 बोसोर 2023 मायथाइनिफ्राय जों जोंनि गामि होननाय मोनसे मिसन फोसावनानै फ्राय जिल्लानिनो 80% बांसिन गामिफ्राव जों हाबदों आरो हाबनानै जों नुबाय जे जोंनि गामि ओनसोलफोराव जोङो दिनै गावखौनो बुंनानै लायो थागिबि, जोङो भुमिपुत्र होननानै जों बुंनानै लायो। नाथाय इसिङाव जुदि जों हाबनानै नायोब्ला बै भुमिया जोंनि नामावनो गैया, हाया जोंनि होननानै जोंनि हा होननानै जों बुङो, जों बिनिनो थागिबि होनना बुङो, खिन्थु बै हा हुफ्रा जोंनि नामाव गैया। गोबां जेंना जेंसिजों भुगिनानै जोंनि रायजो राजाफ्रा दङ। दा बेखौ नोजोर होनानै जों मैया हरनि जिथु डेलिगेट सिटिं बेयावहाय हा हुनि बिखय जों गुवारै सावरायदों आरो बेयावहाय जोंखौ एसे इडुकेट खालामनो थाखाय हा हुनि सोमोन्दै खोब गुवारै फोरमायना होलांनो थाखाय बिटिसिनि सेक्रेटारि आरो लेन्ड रेकर्डनि डाइरेक्टर बिथां धिराज साउद बिथांखौ जों लाबोदोंमोन आरो खोब मोजाङै जोंनि डेलिगेट्सफोरखौ फोरोंलांदों, बुजायलांदों। आरो आं आसा खालामदों जोंनि जिखिनि डेलिगेट्सफ्रा मैया बेयावहाय हा हुनि बिखय इडुकेट जाबाय, बिथांमोना गावबा गाव ओनसोलाव दखरा आफादाव थांनानै जोंनि सादारन रायजो राजाफोरखौ बुजायहैयो, हा हुनि बिखय फोरमायहैयो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ हा हुनि बिखय मोनसे सांग्रांथि लाबोनानै गावबा गावनि नामाव हाखौ माने मियादि खालामनाय, गावनि मुङाव ट्रेन्सफार खालामनाय बेफोर खामानिखौ सहजै खालामना लानो हागोनखौ जों मिजिंथिदों। दिनै नैथि डेलिगेट सिटिं दङ, दा बेयावहाय जोङो नैबे जोंनि गामिनि गेजेरजोंनो जिखिनि थासारिफोरखौ जों मोनबोबाय, जोंनि गामिफोराव जिफोर समस्याफोरजों भुगिनानै दङ बेफोर गासै समस्याफोरखौ सरजाबनानै जों सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोङो माखासे थांखिफोर लागोन। बे जोंनि गामि ओनसोलनि बर' हारिया भुगिनानै थानाय बैफोर समस्याफोरखौ बोरै समाधान खालामलांनो हायो बेनि बागै जों सावरायनानै माखासे थांखि लागोन। जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि लामायाव जोङो बोरै प्रिपेयार जानांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों सावरायनानै माखासे थांखि लागोन। दिनै नैथि सान हिसाबै जोंहा फुंबिलिनि माखासे हाबाफारिफ्रा जालांबाय। दायो सोलोंथाइ बिथिङाव जोङो सावरायनाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै इडुकेसन सेमिनार जों लादों, लोगोसे एग्रिकालसार सेमिनार जों लादों। आबादारिफोरनि माखासे समस्याफोरखौ जों नुबोदों, जोंनि आखाइनिफ्राय हाबा हारिमुवा गोमालांदों, बेफोर गासैखौ नोजोर होनानै जोङो बे एग्रिकालसार सेमिनार जों लादों। बेनि उनाव बर' जातियताबादखौ लानानै जोंनि जिखिनि एबसुनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै सावरायनाय बेलासे समाव दिनैनो बेखौबो लानाय जादों। बेनिफ्राय गाबोन जोंहा जे थामथि बा जोबथा सान, बेवहाय जोङो अपेन सेसन मोनसे गेवलां मेल जों लानाय जादों। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानावगेदेद आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि महरै जोंहा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार बिथां बाहागो लागोन। प्रमद बर' मानावगेदेद BTR नि चिफ बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन माने डिगनिटारिसफोर गेदेमा बिथांमोना बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। माखासे मानि जोंनि ओनसोलनि बर' हारिनि आपडेट, थांनाय 2020 मायथाइयाव जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा खालामलांबाय, बेनि माखासे मेसेजफोर निस्सय आफादगिरि बिथाङा बे गेवलां मेलनि गेजेरजों होलांगोन। दा बेनिखाय आं खावलायगोन नोंथांमोन बयबो मिडियानि गेजेरजों जे जों गाबोननि जानो गोनां जिखिनि जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। जोंनि जिखिनि मेसेजफोर, बे मेसेजखौ केरि खालामनानै गावबा गाव माबाफोर जुदि सोंलु बुजिनो गोनांफोर दङब्ला बेफोर गासैखौ क्लियार खालामनानै लाफैयो, आं बेखौनो खावलायगोन। आरो लोगोसेनो दिनैनि जानो गोनां जिखिनि हाबाफारिफोर, सेमिनारफोर, बेफोर गासैयावबो साफ्रोमबो रायजो राजानि मददथिखौ आं नागिरबाय। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव जेखिनि हाबाफारिफोर रनसायगोन, बे गासै हाबाफारिफोराव बयबो रायजो राजानि हेफाजाब मददथिखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नागिरनायखौ फोरमायनानै बेखिनिखौनो आं बुंबाय। Thank you, sir.